जोङो थांनाय मास मोनसे सिगाङावनो गसाइगावआव जों स्टार्ट खालामदोंमोन। बे गसाइगावनिफ्राय जोङो रेलिखौ स्टार्ट खालामदोंमोन। बे जाबाय खौसेथिनि रेलि। जोंनि बड'लेण्डआव गोजोन फैनायनि उनाव गासैबो हारि माहारिनि गेजेराव जोङो अराय सम खौसेथिखौ लुबैयो आरो बेनिखायनो बे खौसेथि रेलिनि गेजेरजों जोङो बड'लेण्डखौ अराय सम जोङो मोजाङै लांनो लुबैयो आरो बेनिखायनो खौसेथिनि रेलियाव बर' हारिल' नङा गासैबो हारिया बेवहाय बाहागो लादों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव गोजोनजों लोगोसे खौसेथिनि बड'लेण्ड दानो हायो, जाहाथे जोङो जौगानाय आरो जाय बिथांखिखौनो लाया मानो जों मोजाङै मावलांनो हायो। बिनि थाखायनो बे खौसेथिनि रेलिखौ लानाय जादों। बिथांमोना बिटिसिखौ बासायनाय नङा, बिपिएफखौ बासायनाय। बिटिसि बासायनाय नङा, बिपिएफखौ बासायनायनि बिसायख'थि। जोङो थांनाय मास मोनसे सिगाङावनो गसाइगावआव जों स्टार्ट खालामदोंमोन। बे गसाइगावनिफ्राय जोङो रेलिखौ स्टार्ट खालामदोंमोन। बे जाबाय खौसेथिनि रेलि। जोंनि बड'लेण्डआव गोजोन फैनायनि उनाव गासैबो हारि माहारिनि गेजेराव जोङो अराय सम खौसेथिखौ लुबैयो आरो बेनिखायनो बे खौसेथि रेलिनि गेजेरजों जोङो बड'लेण्डखौ अराय सम जोङो मोजाङै लांनो लुबैयो आरो बेनिखायनो खौसेथिनि रेलियाव बर' हारिल' नङा गासैबो हारिया बेवहाय बाहागो लादों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव गोजोनजों लोगोसे खौसेथिनि बड'लेण्ड दानो हायो, जाहाथे जोङो जौगानाय आरो जाय बिथांखिखौनो लाया मानो जों मोजाङै मावलांनो हायो। बिनि थाखायनो बे खौसेथिनि रेलिखौ लानाय जादों। बिथांमोना बिटिसिखौ बासायनाय नङा, बिपिएफखौ बासायनाय। बिटिसि बासायनाय नङा, बिपिएफखौ बासायनायनि बिसायख'थि। जोङो थांनाय मास मोनसे सिगाङावनो गसाइगावआव जों स्टार्ट खालामदोंमोन। बे गसाइगावनिफ्राय जोङो रेलिखौ स्टार्ट खालामदोंमोन। बे जाबाय खौसेथिनि रेलि। जोंनि बड'लेण्डआव गोजोन फैनायनि उनाव गासैबो हारि माहारिनि गेजेराव जोङो अराय सम खौसेथिखौ लुबैयो आरो बेनिखायनो बे खौसेथि रेलिनि गेजेरजों जोङो बड'लेण्डखौ अराय सम जोङो मोजाङै लांनो लुबैयो आरो बेनिखायनो खौसेथिनि रेलियाव बर' हारिल' नङा गासैबो हारिया बेवहाय बाहागो लादों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव गोजोनजों लोगोसे खौसेथिनि बड'लेण्ड दानो हायो, जाहाथे जोङो जौगानाय आरो जाय बिथांखिखौनो लाया मानो जों मोजाङै मावलांनो हायो। बिनि थाखायनो बे खौसेथिनि रेलिखौ लानाय जादों। बिथांमोना बिटिसिखौ बासायनाय नङा, बिपिएफखौ बासायनाय। बिटिसि बासायनाय नङा, बिपिएफखौ बासायनायनि बिसायख'थि।